आलायारन बर' सावथुनखौ डिसेम्बर दाननि 18 खालाराव खोला ब्रिजनि दख'रा एबसुजों लोगोसे साउथ अरबिटा गुदि बर' थुनलाइ आफादा दिन्थिफुंनो आखायाव लादों। फैगौ 18 डिसेम्बरनि मोनाबिलियाव दिन्थिफुंगोन आलायारन बर'नि गिबि आबुं सावथुनखौ। टुरिं सिनेमा श'खौ दिन्थिफुंगोन बाक्सा जिल्लानि साउथ अरबिटानि खौसेथि फोथाराव। जायफोर आलायारन सावथुनखौ नायनो गोसो बिथांमोननि थाखाय टिकेट होनाया सोलिगासिनो दं। टिकेटनि बेसेना 100 रांल'। आलायारन सावथुनखौ नायनो गोसो बिथांमोनहा 9365110713 9957885151 जानबुं नाम्बारनि गेजेरजोंबो बुकिं खालामनो हागोन होननानै फोरमायदों। बेखायनो ओनसोलनि गासै बर' हारिखौ बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जयचरन नार्जारिया। मोनसे फोरमायनो नागिरदों माने खोला ब्रिजनि दख'रा फरायसा आफाद आरो लोगोसेनो साउथ अरबिटा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुन दा बेखौ फैगौ नैबे दाननिनो 18 खालाराव अर्थात डिसेम्बर दाननि 18 खालाराव सानसेनि हाबाफारिजों दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। दा बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे बे बर'नि गिबि आलायारन सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनायजों लोगोसे खोला ब्रिजनि दख'रा फरायसा आफाद आरो लोगोसेनो साउथ अरबिटा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि माने बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार होफैनो थाखाय आं ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। आरो बे हाबाफारियाव अर्थात बे टुरिं दिन्थिनाय हाबाफारिनि थाखाय दिनैनिफ्रायनो जि टिकेट होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा जोङो बे टिकेटखौ जोङो बांद्राय खालामनाय जायाखै रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय आरो बे मोनसे बर'नि गिबि माने सावथुन जाय सावथुना दिनै बेसेबांबा गोबाव माने गोमानानै दङमोन। दा बेखौ दिनैहाय जोङो नुफिननायनि लामायाव दङ। दा बेनिखायनो रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो जोङो नायनो थाखाय खावलायगोन। दा बेयो जोंनि गिबि सावथुन। दा बेखौ जोङो नायनाया जोंनि दरकार आरो बेयाव मानि थाखाय दिनैहाय बे एसेबां गोबाव बहा गोमानानै दङमोन। दा बेखौ जोङो नायनायनि गेजेरजों आरो बेयाव बर' समाजनि मा सावगारि बेरखांदों बेखौ जोङो नायनायनि दरकार दङ। बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ फैबाय थानाय 18 डिसेम्बर खालाराव मोनाबिलियाव दिन्थिफुंनायनि हाबाफारि लादों। बेयाव जाहाथे लैहोर लैहोर बयबो 100 रांनि टिकेट लानायजों लोगोसे जोंनि टुरिं दिन्थिनाय हाबाफारिखौबो जाफुंसार खालामफैगोन बेखौ आं मिजिंथिदों। दिन्थिफुंनाय जायगाया बबेयाव होनदों? दिन्थिफुंनाय जायगाया जाहैबाय साउथ अरबिटा ओनसोलनिनो साउथ अरबिटा खौसेथि फोथार अर्थात जाय जायगायाव 18थि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा जानो थांगासिनो दङ। बे जायगायावनो बे दिन्थिनाय हाबाफारिखौ जों लागोन। दा बियो जोंना जायगाया थिग जाखाबाय आरो कालाराबो थिग जाबाय। रायजो राजाफोरा जाहाथे फैनानै नायनायजों लोगोसे थुलुंगा होफैयो बेखौ मिजिंथिबाय। ओरैनो मोनाबिलिनि समाव बेसेबां रिंगासोआव दिन्थिफुंनाय जागोन? जोङो मोनाबिलिनि प्राय 6:30 रिंगा बा 7 रिंगानि गेजेरावनो जों दिन्थिनायनि बे हाबाफारिखौ लागोन आरो दिनैनिफ्रायनो सोरबाफोर जुदि टिकेटखौ नांगौब्ला जोंनि आरसिनि सोद्रोमा बिथांमोननिफ्राय टिकेटखौ लानो हागोन। जोंहा टिकेट लानायनि थाखाय जोङो 3-4 मानसिखौ जोङो बेयाव बिबान होनानै दोननाय जादों। अनसुमै बसुमतारी, मनज मोसाहारि, रहित बसुमतारी बिथांमोननिफ्राय टिकेटखौ कन्टेक्टनि गेजेरजोंबाबो लानो हागोन बेखौ आं फोरमायबाय। जानबुं नाम्बार होनाय जागोन नामा बेयाव? जानबुं नाम्बार होनाय जागोन। जानबुं नाम्बारखौ आङो बुंनो थाखाय अनसुमै बसुमतारीखौ बुंनो थाखाय गुरै खावलायदों। जानबुं नाम्बार 9365110713 आरोबाव खनसे बुंबावदो 9365110713। बे जानबुं नम्बराव सोरबाफोर गोसो गुदुं सोद्रोमाफोरा गाव गावनि टिकेटखौ बुकिं खालामनानै लाहरनो हागोन बेखौ गुरै खावलायनाय जाबाय।